बर'नि सासे बेसेबा गिदिर लिडार आरो बिटिआरनि मोनसे चिफ सासे चिफ बिथाङा राजहुआ भाबे मिडिया ओंखारनाय जासे खुलुमनाया एसे बर' जातिनि थाखाय लासिंसिं जायो। अर्डिनारि मानसिबाथ' बुंनांगौ जेबो गैयामोन। राजनैतिक स्वार्थ गैयाबा हाग्रामाया रावखौबो आथिं हमना खुलुमग्रा मानसि नङा। बे गावनि फोरोंगुरुखौबो कुनु दिन आथिं हमना खुलुमफेराखै। किन्तु दिनै खुलुमनायनि ओंथियानो जाबाय जे आरएसएसनियाव थांनानै बिजेपिनि दैदेनखौ फुस्लाय होनानै बुजायनो होनानै गनायहोनानै बोरैबाफोर बिटिआरनि गादिखौ लाफिननो हायो नामा बे उद्देश्यखौ जाफुंहोनोसै बिथाङा आथिं हमदों। किन्तु बिथाङा आथिं हमना खुलुमनायाव राजनितिक स्वार्थथ' दंखायो। गोबां समनिफ्रायनो बे बिटिआर ओनसोलाव थानाय नन ट्राइबेल मानसिफ्रा हा मोनगोन ना मोना बेबायदि मोनसे गिबाय थानाय दंमोन। सरकार हिसाबै बिटिसि जि सुक्ति 2003 मायथाइयाव जादों बेयाव स्पष्टकै लिरनाय दंखायो जे बिटिसि ओनसोलाव बिटिसि सुक्ति जानायहालागै जायफोर नन ट्राइबेल दङ बिथांमोना गासिबो हा मोननायनि अधिकार दं होननानै। आरो बेबायदि हिसाबै थांनाय 17 बोसोरावथ' बे नन ट्राइबेलफोरनो हानि अधिकार बिदि होनाय जायाखैमोन। जुदिও बेबस्था दं आयेना दं तथापि होनाय जायाखैमोन। दिनै जों बिटिआर सरकार दाखांनायनि उनाव बेखौ इउपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव बेबायदिनो फारि फारि किसुमान आयेनगत असुबिदा दंमोन डाइरेक्ट होनायाव आरो बेफोरखौ जों संशोधन खालामनानै मोनसे लेन्ड पलिसि खालामनानै हा होनायनि बेबस्थाखौ जों खालामबाय। बेखौ लेन्ड पलिसि एसे गोदान खालामबाय। ओमफ्राय दा फार्स्ट स्टेप हिसाबै जों जायफोरहा बिमा बिफानि नामाव मियादि हा दंमोन बिसोरखौ गाव गावनि गथ' गथायनि नामाव ट्रेन्सफार खालामनो हानायनि बेबस्था बे आयेनखौ जों बानायग्रोबाय। आरो बाखि दा जेनेबा सरकारि हा मा बुंगोन थौजि हा बेखौ गावनि नामाव मियादि खालामनाय बा मालायनिफ्राय बायना लानाय हा मियादि हा खिन्थु मालायनिफ्राय बायनाय बेखौ गावनि नामाव ट्रेन्सफार खालामनाय बे सोमोन्दै आयेन दाबो बानायथ'नाय जायाखै। बेखौ जों खालामगासिनो दं। आरो बेखौ बानायोब्ला गासैबो नन ट्राइबेल मानसिफ्रा हा एसेबाबो मोननायनि बेबस्थाखिनिखौ खालामगोन। बेसेबांसो 1000 बारा दं दिनै होनायनि ओमफ्राय लिस्टआ जास्ट सेम्पल हिसाबै जों साब्रै साबानो होबाय। बाखि सार्कोल अफिसनिफ्राय होबाय थागोन 1000 बारा। नाथाय सार्कोल अफिसाव गोबां दालालनिथ' बाथ्रा दिनै माबाया दा गुथै कागजपत्र जाखाबाय लिस्ट जाखाबाय। लिस्टआव जेसेबां बे गासैबो मोनगोन। बे फैसा होनायनि बाथ्रा गैला। ओरैनोथ' सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बे दानिल' बाथ्रा नङा। नों ब्रिटिशनि समनिफ्रायनो हानि कागजपत्र बानायनो थांबा फैसा होनांनाय बे सिस्टेमा दंखायोमोन। दा खिन्थु बे क्रमै बांबोदोंमोन। दा जों बेखौ बन्द खालामनो नाजादों आरो जों जेसेबां हायो बेखौ टटेल बन्द खालामो। रायजो राजाफ्रा फैसा खरस खालामलांसिन दाथ' अनलाइननो मियादि पाट्टा ट्रेन्सफार जानांगौ नाम मियादि जानांगौ बे धरननि मोनसे बेबस्थाखौ जों खालामगासिनो। आरो बिदि खालामबा रायजो राजाफ्रा अन्तत थाखा फैसा होनांनाय प्रश्न गैला। बारे फैबाय थानांनायनि बाथ्रा गैला। जों बेखिनिखौ अनलाइन सिस्टेमखौ जों स्टार्ट खालामबा आरो बेखौ जों गासैबो अफिसाव खालामजोबनो हायोबा अन्तत रावबो हा हुनि नाम ट्रेन्सफार खालामनायानो जा बेनिफ्राय मियादि खालामनायानो जा बे गासै बिथिङाव थाखा फैसा खरस खालामनो गोनां जानाय नङा। डिस्ट्रिक्टआवनो होगोन गासैबो डिस्ट्रिक्टआवनो होजोबो। इतिमধ্যে क'क्राझार डिस्ट्रिक्टआव होबाय आरो दिनै बाक्सायाव होदों आरो बाखि जिल्लाफ्रावबो जों होलांबाय थागोन। खुलुमनायाथ' जेबो गोरोन्थि जाया भारतीय परम्परा मथे। खिन्थु जोंहा साननो गोनां बेसो जे बर'नि सासे बेसेबा गिदिर लिडार आरो बिटिआरनि मोनसे चिफ सासे चिफ बिथाङा राजहुआ भाबे मिडिया ओंखारनाय जासे खुलुमनाया एसे बर' जातिनि थाखाय लासिंसिं जायो। अर्डिनारि मानसिबाथ' बुंनांगौ जेबो गैयामोन। बिथाङा आथिं हमना खुलुमनायाव राजनितिक स्वार्थथ' दंखायो। राजनैतिक स्वार्थ गैयाबा हाग्रामाया रावखौबो आथिं हमना खुलुमग्रा मानसि नङा। बे गावनि फोरोंगुरुखौबो कुनु दिन आथिं हमना खुलुमफेराखै। गावनि बिमा खिन्थु दिनै खुलुमनायनि ओंथियानो जाबाय जे आरएसएसनियाव थांनानै बिजेपिनि दैदेनखौ फुस्लाय होनानै बुजायनो होनानै गनायहोनानै बोरैबाफोर बिटिआरनि गादिखौ लाफिननो हायो नामा बे उद्देश्यखौ जाफुंहोनोसै बिथाङा आथिं हमदों। किन्तु बिथांनि बे आथिं हमनायनि जिथु थांखि बेखौनो दिन जाफुङा। लास्ट सोंलु हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों बिथाङा मोनसे मेम'रेन्डाम हिसाबै दा नोंथांमोना कनभार्ट जाबाय नामा? दा आं नोंथांमोना सोंफिनदों नोंथांमोना कनभार्ट जाबाय नामा इउपिपिएलनि होनबालाय? दा बेनो प्रमान होयो बिथांनि बाथ्राया जे नंखाय नोंथांनिफ्राय जि उत्तर ओंखारबाय बेनो प्रमान होयो हाग्रामानि जि लाइजाम प्राइम मिनिस्टार हरनाय बे नंखाय गोरोन्थि फल्स होननानै बेनो प्रमान होयो। खारन
हाग्रामा महिलारि मा बुंगोन जोंनि मानगिदिर चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो बाथौ धोरोमारि आरो बिथाङा धोरोमनि गासैबो नियम नितिखौ मानिजोबो खिन्थु चिफ हिसाबै जेनेबा गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ समान बेबहार खालामो थिग बेखौ जायबा मावनो हाग्रामा महिलारिबो हयथ' गाव चिफ थानाय समाव मावदोंमोन खिन्थु कुनुदिन प्रमद बर'आ बर'फोरखौ ख्रिस्टान जानांगौ होनना बुंफेराखै आरो बुंनायबो नङा बे हाग्रामा महिलारि जास्ट बिजेपि नेतृत्वखौ बोरैबा मिसलिड खालामनानै प्रमद बर'नि एगेन्स्ट खालामनो हायो नामा बेखौसो नाजादों खिन्थु बिथाङा बे बाथ्राखौ हयथ' सानाखै जे RSSआनो जा बिजेपिआनो जा सरकारानो जा नों प्रत्येक जायगायावनो बिथांमोननि इन्टेलिजेन्स दङ आरो इन्टेलिजेन्सफ्रा सानसेबो ओरैनो जना थाया बिथाङा दैलि रिपर्ट हरगासिनो थायो आरो बे रिपर्टखौनो जुदि हाग्रामा बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ मा खामानि मावदों मावाखै बेखौ सरकाराबो मिथियो RSSआबो मिथियो बिजेपिआबो मिथियो दैलि मिथियो बेनिखायनो बिथांनि जि दिनै हाग्रामा महिलारि जि मा खालामदों लाइजामाव लिरना होदों प्राइम मिनिस्टारनो बे जे फल्स बेखौ सरकारा बिथांनि सिगाङाव फल्स होनना बुङाखैबाबो मिथिजोबखायो बेनिखायनो बिनि बे फल्स माबाजों नंखाय बाथ्राजों बिजेपि नेतृत्वखौ बा सरकारखौ कनभिन्स खालामनो हाया बेनिखायनो बिथाङा बे मिथ्याबादिनि सायाव आश्रय लानानै बोरैबाफोर गादि दखल खालामफिननो हायो नामा होननानै जि सिमां नुनाय बे सिमाङा कुनुदिन मोगथाङाव महर मोना